दा न' मोनफैबाय जोंहानि न'आव ओमफ्राय दा न' मोनफैनानै खानाय बोनो नागिरदों खानाय बोनायनि क्रिमानो जाहैबाय इयो वान स्टेप क्रिम दे ओमफ्राय इखौ फोनगोन फोननानै थानानै 1 घन्टा थानानै सुगोन इयो फार्स्ट क्रिम ओमफ्राय इयो सेकेन्ड स्टेप क्रिम इयो ओमफ्राय इखौ दायो फोननानै बोखांनानै सुनानैसो इखौ फोनगोन आरो फोननायखौबो देखायलांगोन भिडिअखौ नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय स' बिदिबा फोनहैनोसै नै दा क्रिमखौ फोनै आङो फोनखांसिगोनानो फार्स्ट स्टेप फोनबाय एबार क्रिमखौ ओमफ्राय आखायाव मोनामो नालाय क्रिमा ओमफ्राय आं आखायाव गानबाय ओमफ्राय दा क्रिमखौ फोनबाय आं बेनिफ्राय इखौ 1 घन्टा दोननानै सुनानै बोसिगोन आरो दा क्रिमखौ फोननानै फोनखांसिगोनानो आङो दा फोनबाय थाबाय आं फोनखांसिगोन क्रिमखौ माने फार्स्ट फोननायनिफ्रायनो लायासै आं भिडिअखौ जोबनायनिफ्रायसो लाबाय दा फोनखांसिगोन बेनिफ्राय दा सुनानै बोसिगोन